खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार गयारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गिबि मन्थ्रिजों सावरायदों। क'क्राझार सोरखारारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखां होसिगोन। बिधान सभानि जानो गोनां जर'खा जथुमा मोन 3-4 बिलखौ थिसनगोन। गोदानै गंनै भिस्टाड'म एक्सप्रेसखौ गिबि मन्थ्रिया फ्लेग अफ खालामबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि थान्दै हानजाया दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमना सावरायदों। मिथिनो हानाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खावलायहरनाय बादियै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि थान्दै हानजा बिटिआर खुंथाया गिबि मन्थ्रिजों सावरायो। दिनै सानजौफु 11:30 रिंगायाव दिसपुर जनता भवननि गिबि मन्थ्रिनि कनफारेन्स हलाव गिबि मन्थ्रि डक्टर शर्माजों लोगोसे सावरायनाय मेलाव बर'फोरनि गोदो गोदायनिफ्राय नुजाफ्लेबाय थाबोनाय आरो आथिखालनि जेंना जेंगोनाफोर आरो बेफोरखौ सुस्रांनायनि सायाव गेबेङै सावरायनाय जायो। बे सावराय जथुमाव आसाम सोरखारा सुस्रांनो हाथावना गोदोनिफ्रायनो नुजाबोनाय बर'नि जेंना जेंगोनाफोरखौ खेबसेयैनो सुस्रांनो थाखाय एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरा गिबि मन्थ्रिखौ नारसिनो। बेजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जथायै मोन 33 दाबिफोरखौ लाना गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखांलाइ गथायो होननानैबो मिथिनो हादों। बबेखानि एबसुनि खावलायनाय बादियै गिबि मन्थ्रिया हांख्रायनाय बे जर'खा सावराय जथुमाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रिफोर फारियै डक्टर रनज पेगु, अशक सिंघाल, आसाम सोरखारनि गोबांसा मावख'गिरिफोरजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि तिरेन बर', लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी, गाहाय नेहाथारि प्रसान्त बर', एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि दिपेन बर', बोसोनगिरि खुंख्रा सोरगियारि, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, नेहाथारि फारियै निजोम बसुमतारी, रंगिना बरगयारी, बिरदाव बर', सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, रांखान्थि नेहाथारि सिमान्त बसुमतारी आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारिया बाहागो लायो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि एबसुनि खावलायनाय बादियै गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया दिनैनि बे जर'खा मेलखौ हांख्रायदों होननानै एबसुनि फेसबुक पेजआव फोसावदों। बड'लेण्डआ आरोबाव गंसे मुलुगसोलोंसालि मोननो हासिगोन। बेजों लोगोसे बड'लेण्डआव गंथाम मुलुगसोलोंसालि जासिगोन। बड'लेण्डनि राजधानी क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार सोरखारि फरायसालिमा एबा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखां होनाय जासिगोन। मैया क'क्राझार इउपिपिएल, बिजेपि आरो जेएसपि जथायारि बिटिआर सोरखारनि आबुं 1 बोसोर जानाय फालिनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै क'क्राझार सोरखारारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखां होनाय जागोन होननानै फोसावलांदों। मख'नो गोनांदि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखां होसिगोन होनना गिबि मन्थ्रिया फोसावनायनि उनावनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव रंजानाय आरो खुसिनि दोहौ नुनो मोन्दों। क'क्राझार सोरखारारि फरायसालिमानि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा दिनै रबिबार एबा बन्दनि सानब्लाबो रंजानाय फोरबो लादों। बेजों लोगोसेनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखां होनो गिबि मन्थ्रिया फोसावनायखौ फरायसालिमानि फोरोंगिरिफोर, फरायसाफोर आरो गाहाम हास्थायग्राफोरा जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों आरो गिबि मन्थ्रिजों लोगोसे बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों आरो मैयानि साना बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थासिगोन होननानै बुंदों। बेखौबो मख'नो गोनांदि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया मुलुगसोलोंसालि जायोब्ला ओनसोलजों लोगोसे बड'लेण्ड आरो दुलाराय आसामनि फरायसाफोरनि थाखायनो बानजायनां जागोन। जानो गोनां आसाम आयेन आफादनि जर'खा जथुमाव मोन 3-4 बिलखौ थिसनगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जानो गोनां आसाम आयेन आफादनि जर'खा जथुमाव मोन 3-4 बिलखौ थिसनगोन होननानै मिथिहोदों। बेफोरनि गेजेराव पुलिस बिफाननि आयेन सोदांनाय, मोसौ रैखाथि होनाय आयेन सोदांनायखौबो जानो गोनां जर'खा जथुमाव लाबोनायनि बाथ्रा। बेनि अनगायैबो सिखावै मोसौ रोगानाय एबा लाबोखुमानाय गारिखौ हमना मोनोब्ला दानिफ्राय गारिखौ फोननो हासिगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। बेजों लोगोसेनो रायजोनि खामानि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय
थाखाय मोजां खौरां फोसावदों। मख'नो गोनांदि गोदान बोसोराव 1 लाख साख्रि होनायनि लामायाबो रोखा जागोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि गुबुन गुबुन मिडिया रिपर्ट बादियै रायजो सोरखारा गुबुन गुबुन बिफानाव थिसनथाइ होनायनि खान्थिखौ सोलाय-सोल' खालामनायनि बागै सानलायदों। गुबुन गुबुन बिफाननि थाखाय आलादा आलादा सायख' आनजाद खुङाब्ला मोनसेल' कमन टेट आनजाद खुंनो थाखाय सोरखारा सानदों। जाउनाव फैगौ गोदान बोसोरनिफ्राय आलादा आलादा सायख' आनजाद खुङाबो जानो हागौ। एनएफएलएआव आरोबाव गोदानै भिस्टाड'म एक्सप्रेसनि सिबिथायखौ सरजाबबाय। हाफ्लंनि सोलिगासिनो थानाय भिस्टाड'म एक्सप्रेस रेलगारिया दावबायारिफोरनि गोसो जै खालामनो हानायनि उनाव आरोबाव गंनै भिस्टाड'म एक्सप्रेस रेल सिबिथायखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फ्लेग अफ खालामबाय। गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया दिनै फुङाव मिरुनि रेलवेआव रायजोआरि मन्थ्रि दर्शना जारदसनि नुजाथिनायाव पल्टन बाजार रेल स्टेशनाव गंनै गोदान भिस्टाड'म रेलखौ फिरफिला जांख्रिना जागायना होयो। बे गंनै गोदान भिस्टाड'म रेलआ गुवाहाटीनिफ्राय नाहरलागुन आरो नाहरलागुननिफ्राय तिनिसुकियासिम खारगोन। भिस्टाड'म सिबिथाया आसामजों लोगोसे सा-सानजा ओनसोलनि दावबायारिफोरनि गेजेराव थोजासे गोहोम गोग्लैगोन होननानै भिस्टाड'म सिबिथाय बेखेवनायनि उनाव गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि आसामनि आबादारिफोराबो गावबा गावनि फसलखौ हादरनि गुबुन गुबुन ओनसोलाव दैथायहरनो हानाय बादिनो मिरु सोरखारनि मददआव आसामाबो किसान रेल सिबिथायखौ जागायगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बेजों लोगोसे कामाख्या थानसालि सिबियारि आरो दावबायारिफोरनि थाखाय कामाख्या स्टेशननिफ्राय कामाख्या थानसालिसिम थाबैनो रपवे सिबिथाय जागायगोन। बबेखानि कामाख्या स्टेशननिफ्राय नीलाचल हाजोनि कामाख्या थानसालिसिम रपवे सिबिथायनि खामानिया सोलिगासिनो दं होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया बुंदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।